बिरदाव बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो पेनक्रियासआव इनफेक्शन सोमजिनानै भुगिनानै दं। क'क्राझार जिल्ला फुखागाव गामिनि रुंसारि आंसेब बसुमतारि आरो बिमा नाब्ले बसुमतारिनि फिसाज्ला बिरदाव बसुमतारिनि देहा सिङाव गोबाव समनिफ्रायनो पेनक्रियासआव इनफेक्शन सोमजिनानै भुगिनानै दं। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिरदाव बसुमतारिया गोब्राब जाथारनायलाय थांनाय 2024 मायथाइनि 3 डिसेम्बर खालि क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय डक्टरा हानाय नङा होननायलाय बरपेटा जिल्लानि फखरुद्दीन आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि रां रुफानि आंखाल जानायलाय बेरामिखौ फाहामथाय होनायाव गोबां जेंनाजों भुगिनांनानै दं आरो बिरदाव बसुमतारिखौ गोग्गो देहायाव लाबोफिननो थाखाय हाथाय बाजारफोराव डनेशन बक्स लानानै अनसुंथाय खांगासिनो दं। बेनिखायनो दुखुथिया नखरा गासै रायजो राजाफोरनिसिम आरो आथिखालनि बिटिआर सरकारनिसिम जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो रां अनसुंथाय हरनानै मदद मोननो हास्थायदों। बेनिखायनो बिरदाव बसुमतारिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय एकाउन्ट 35889936 IFSC कड SBIN 0005400 नैबे एकाउन्ट नाम्बार नङाब्ला UPI ID कमिक बसुमतारि 8@OKSBI नैबे QR कड एबा UPI ID आव रां अनसुंथाय हरनो हागोन आरो 600860 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन। गिबियावनो खुलुमग्रोनाय थाहैबाय। जोंना बिरदाव बसुमतारि बिथाङा दाखालि 31 तारिखआव मोनसे गिदिर बेमारजों भुगिनानै बेसरगाव मेडिकेल कलेजाव दंहैयोमोन। दा बिथाङा सिगांनिफ्रायनो एसे लोमजाबोखानाय हिसाबै मेडिकेल कलेजआ बेसरगावआ फाहामथाय होनो हायैयाव जोंखौ बरपेटा मेडिकेल कलेजसिम रिफार हरनाय जायो आरोखि। आरो दा रिफार हरनानै बिथांखौ IC रुमाव बेसेबांबा गोबाव दोनहैनांदों। दा IC रुमनिफ्राय दा वार्डआव बहरनाय जाहैबाय। अब्लाबो नाथाय बिथांनि कन्डिशना मोजां नङा। दासिमबो फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ आरो गोबाव सम थाबावनांगोन होननानै डाक्टारफोरा बिथोन होदों। दा बिथांनि बेमारानो जाहैबाय नैबे उदै खंख्लायाव मोनसे पेनक्रियास होननाय दङ, बेनो आघात जानानै दङ। दा बेखौनो बिथांमोना नाजाबाबो हायाखै डाक्टार बिथांमोना। दा बेनि थाखाय जोंहा नखरा गोरिबथार हिसाबै जोंहा गोबां रां रुफानि गोनांथि जानायलाय जोङो नैबे प्रेस मिडियायाव बेखौनो होनानै जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनो बिथांनि फाहामथाय होनायाव गरसे गरनै जाहाथे अनलायलायनानै डनेशन हरलायलायो, बेखौ जोङो रायजो राजाफोरनि गुरै खावलायनाय जाहैबाय। जेसेबां हायो जों सरकारनिसिमबो सरकारखौबो जों खावलायहरगोन जाहाथे बिथांनि फाहामथाय होनायाव जाहाथे माबा मोनसे सुबिदा हरो, बेखौ जोङो सरकारनिसिमबो खावलायनो लुबैयो आरोखि। रायजो राजानियाव जोङो डनेशनखौ एसे खांनायखौनो लाबाय, खांबायबो आरोखि। खांगासिनो दङ। जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जा हायो जेसेबांनाखि गाव हेफाजाब होनो हायो बेखौ जाहाथे हेफाजाब होलायलायोबा जोंनि गोसोआबो गोजोनगौ आरो जोङो रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो अननानै। खुलुमबाय रायजो राजाफोर, आंनि फिसा हौवानि थाखाय एसे अनसुंथाइ हरनांगोन बे फिसा सरकाराबो। बयबो नायनांगोन, आंनि फिसाखौ मोजां लाबोनो हानांगोन। बेमाराव भुगिनानै दं। साबसिननिफ्राय हामसिन खालायनानै लाबोनो रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै मदद हरनांगोन अननानै।